दा गामिनि गुदि फरायसालिनिफ्राय जोङो गाहाय फोरोंगिरि साजादों बे बाथ्राखौ जों मिथिजादों आरो गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसाफोर बेयाव दङ कलेजनि फरायसाफोर बेयाव दङ जोंनि देशखौ जों फोजोबनांगौ जोंनि बिटिसिखौ जों आदर्श बिटिसि खालामनांगौ जों हानाय नङा जोंनि बे गैयै फिसाफ्रा जोंबो गैयैखा जोंबो उनाव गैयै मानसि फैनायाबो मावनो हाफुंनाय नङा दा बेनिखायनो जों बर इउनियन दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोननि बानजायनायाव गुनगोनां सोलोंथाइनि जे जांख्रिखांनाय बे हाबाफारिखौ RNBM एमालगेमेटेड हाई स्कुल नैबे गाम्बारि बिलाव दिनै दखरानि सिंनि फरायसाफोरखौ लानानै जि केरियार काउन्सिलिं बे हाबाफारियाव दिनै आं क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय बेखेवगिरि महरै आङो बाहागो लाफैदों जोबोरैनो गोजोननाय मोनदों बे ओनसोलनि गासै फरायसाफ्रा दिनै 400 बा 500नि गेजेराव दिनै बाहागो लाफैदों आरो दिनै जोङो फरायसाफोरखौ लानानै दिनै जोङो बोरै गुन गोनां सोलोंथाइ होनो हायो आरो फरायनायजों लोगोसे गावनि थांनानै थानायाव जों बोरै गावनि केरियारखौ दानानै लानो हायो दा बेखौ लानानै जोङो गोबाङैनो सावरायबाय जाहाथे जोंनि फरायसाफ्रा फरायनायखौ लानानै जाहाथे जोङो दिनै जिंगासिनो नाङा दिनै जोंनि जिखिनि फरायसाफोरनि जिखिनि थासारि गोबां जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङावबो जोङो नायदों फरायफुबाय थानाय समावनो जोङो नायदों जे गोबां फरायसाफ्रा ड्रप आउट जानानै दङ आरो दिनै बेबायदिनो जोंनि गेजेराव गोबां जेंनाफ्राबो बारायदों दा बेखौ लानानै जोंनि फरायसाफ्रा जाहाथे जोंनि गेजेराव ड्रप आउटबो जाया आरो जोङो फरायनायजों लोगोसे जोंनि गुबुन गुबुन बिथिङाव जोङो बोरै रोंखा राखा खालामनो हायो बे फरायसाफोरखौनो जोङो दिनै लानानै दिनै गोबां दिनै बेवहाय सावरायबाय आरो बेवहाय गाहाय आलासि महरै बेंटल कलेजनि प्रफेसर बिथां डक्टर एनस नार्जारी बिथाङा दिनै बेयाव बाहागो लाफैदों गोबां शेयार खालामलायदों दा दिनै बेखायनो जोङो फरायसाफोरखौ दिनै जोंनि न'खराव गोबां हयथ' उसुबिदा बा सुबिदा गोबांनि न'खराव बिदिनो थागोन गोबांनि न'खराव फरायनायनि फारसे दिनै नांगौबायदि बेसाद दिनै बे होनो हायाब्लाबो आरो गोबांनि न'खराव गोबां बेबायदिनो सुबिदाखौ होनो हायो दा बिनि गेजेरावबो गैनाय आरो गैयै बे बाथ्राफोरखौ लानानै दिनै फरायसाफोरजों दिनै शेयार खालामदों दिनै जोंनि फरायनायाव जिखि जेंना फैया मानो जोंनि फरायसाफ्रा जाहाथे जेंनाखौ लानानै जाहाथे दुखु मोननानै न'खरजों जाहाथे जेंना जानानै जाहाथे ड्रप आउट जाया आरो गोबां जोंनि गेजेराव फरायसाफ्रा फरायनायाव सुबिदा मोनोब्लाबो गोबां समाव फरायनाय फारसे गोबां नांगौबायदि फरायनानै जों गावखौ दानानै लानो हायै गोबां बेबायदिबो जोङो लोगो मोनदों दिनैबो गोबां फरायसाफोर बिदि नुदों फैदों दा बेनिखायनो जोङो फरायसाफोरखौ खावलायदों गैनाय आरो गैयैखौ लानानै जोङो फरायफुबाय थानाय समाव फरायसाफ्रा जाहाथे जोंनि गेजेराव जोंनि फरायनायखौ फरायसाफ्रा गाव गावनि फरायनायखौ मोजाङै गोसो होनानै फरायो गिबियावनो जोङो दिनैनि दिनाव थांनानै थानांगौआव दिनै जोंनि जि सोलोंथाइ जों बियो गोब्राब नाजानायनि गेजेरजोंसो गावखौ दानानै लानो हागोन सासे फरायसा हिसाबै जोङो दिनै जों फरायसा हिसाबैल' जाबा जानाय नंला मानोना दिनैनि समा दिनै बादायलायनायनि जि सम बेहाय दिनै जोङो फरायसाफ्रा बेखायनो जोङो सिरियास जानांगोन सासे फरायनानै आङो सासे BA MA पास जाब्लानो जानाय नंला गोबां दिनै जिखिनि जोंनि फरायसाफोर दिनै कम्पिटिटिभ एग्जामाव दिनै जों जिखिनि जोंनि फरायसाफोरखौ दिनै जोङो लोगो मोनबाय नुबाय गोबां गाव थांनानै थानांगौनि थाखाय दिनै गोबां आनजादफोर लिरो बे आनजादफोर लिरनायाव गोबां फेल जानाय गोबां दिनै गावनि थांनानै थानांगौनि थाखाय जोंनि फरायसाफ्रा गोबां इन्टारभिउफोरबो होदों गोबां फरायसाफ्रा दिनै मोननो हायाखै बेखौ लानानै जोंनि फरायसाफ्रा बिराद जिंगा सिदों दा बेनिखायनो जोङो दिनै फरायसा हिसाबै जोङो सासे राफोद गुनि गियानि गावखौ खालामनांगौ जायोबा गिबियावनो जों गावखौ बावसोमग्रोनांगोन होननानै जोङो सानदों दिनै एनस नार्जारी बिथाङा बे बाथ्राखौनो बुंदों मोनसे चेयारखौ जुदि जोङो बानायनांगौ जायोबा जोबोद गोरलै आं हिसाबै बे चेयारखौ बानायनो हागोन जोबोद गोरलैयै नाथाय गावखौ दानांगौआव बिराद गोब्राब दा बेनिखायनो जोंनि फरायसाफोरखौ जों बेखौनो खावलायदों जाहाथे जोंनि फरायसाफ्रा बयबो गोसो होनानै फरायो बे बाथ्राखौनो जोङो खावलायदों आरो आथिखालाव
दिनै मबाइलाव गोबां दिनै जों भाइरेल जानाय जोंनि लाइमोनफोरखौ जोङो नुदों गावखौनो भाइरेल खालामनानै दिनै गोबां गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय बे थासारिखौबो जोङो नुदों दा बेनिखायनो दिनै फरायसाफोरखौ जों बेखौ खावलायदों जाहाथे जोंनि गेजेराव गावनि लोगो दिगिनि गेजेरावबो जाहाथे दिनै बे मबाइल भाइरेल जालायनाय गाज्रि थासारि जानाय बेफोरखौ जाहाथे बन्द खालामो आरो गावनि बिमा बिफानि साननाय बिमा बिफानि लुबैनायखौ जाहाथे जोङो साफ्रोमबो फरायसाफ्रा सुफुंनानै होनो हायो जोंनि बिमा बिफाया गोबाङानो हयथ' दिनै फरायनायाव नांगौबादि सुबिदाखौ होनो हायाखै आरो बेफोरखौ लानानै जोंनि फरायसाफ्रा गोबां दुखु मोननानै लेखा फरायनायाव गारनायबो दङ दा बेखायनो जोङो बुंदों नों फरायसा हिसाबै सासे मोजां फरायसाब्ला नोंखौ हेफाजाब होनो थाखाय गोबां मानसिफोर नेनानै दङ दा बेनिखायनो दिनै फरायसाफ्रा दिनै फरायनायाव जिखि उसुबिदा जाया जोंनि ओनसोलनि दखरा आफादफोरनो जोङो बयबो फरायसाफ्रा शेयार खालामनांगोन आरो दिनै फरायसाफ्रा जि शेयार खालामदों बे शेयार खालामनायफ्रा मोजां आरो गाज्रि बेखौ बासिनानै जोंनि दखराफ्रा सहाय होगोन दा बेखायनो जोंनि फरायसाफोरखौ जों जेब्लायबो खावलायो फरायनायाव जिखि जेंना जाया मानो बिनि थाखाय दिनै दखरा आफाद बा दुलाराय बर' फरायसा आफादा सहाय खालामबोबाय थादों आरो बिनि गेजेरजों दिनै मोनसे बाथ्राखौ आङो बुंनो लुबैदों जोंनि लाइमोनफोर दिनै ड्राग्स सोबनानै जि नस्थ' जानाय बिनिफ्राय जोङो उद्धार जानो हायाखै दिनै जोङो जोंनि ओनसोलाव क'क्राझारनि जोंनि गोबां ओनसोलावनो दिनै जोंनि फरायसाफ्रा ड्राग्स जानानै नस्थ' जानाय ड्राग्स जानानै गावनि गार्जियानखौ बुथारनाय ड्राग्स जानानै गावनि लोगो दिगिजों दिनै माने बुलायनानै नस्थ' जानाय बेबादि थासारिया जोंनि क'क्राझाराव बारानिफ्राय बारा जादों बेखौ बन्द' खालामनांगौनि थाखाय जोङो दिनै फरायसाफोर गार्जियानफोरजों जोङो सावरायदों आरो फरायसाफोरखौ जोङो जेब्लायबो खावलायदों दिनै बिमा बिफानि सहाय होनो हानाय हायखौ लानानै फरायनायखौ दिनै गारनानै ड्रप आउट जानानै थानानै दिनै गुबुन गुबुन गाज्रि बेसाद सोबनायाव जुदि सोबनानै जुदि नस्थ' जायोब्ला नोङो बिमा बिफाखौ लानानै जेसेबां दुखु फोरमायदों बिमा बिफाया दिनै गैयैनि समाव जि हायो बेखौ दिनै फरायसाफोरनो गाव जेरै सोलिदों बेनिफ्राय साबसिन सोलिनो हानाय बायदि गावनि गथ' गथायखौ खालामनो थाखाय फरायसा हिसाबै दानो थाखाय मानसि हिसाबै दानो थाखाय दिनै खस्थ' खालामनानै फोरोंदों नाथाय जोंनि फरायसाफोरखौ भुल बुजियोबा मालाबा नांगौ समाव होनो हायैयाव भुल बुजिनानै जुदि फरायनायखौ बाद होयोबा बेखौ दुखु मोननानै ड्राग्स सोबनानै जुदि गावखौ दिनै मानसिनि महरनिफ्राय गावखौ जुदि फोजोबनानै लायोबा बे जोंनि समाजनि थाखाय गोबां जेंना आरो गावनि थाखायबो गोबां जेंना दा बे बाथ्राफोरखौनो लानानै दिनै गोबां दिनै सावरायबाय बे ब्रैथि दखरानि सिंनि गासै फरायसाफ्रा फैदों होननानै आङो सानो आं आसा खालामो बे सावरायनायनि गेजेरजों दिनै जिखिनि काउन्सिल जाबाय बिनि गेजेरजों जाहाथे जोंनि फरायसाफ्रा जायफोर फरायसाफ्रा गोसो होनानै फरायनायाव एसे जानगार जायोमोन आरो बे फरायसाफ्रा गोसो होनानै लेखा फरायगोन गावखौनो बुजिनो नाजागोन आं बेखिनि बाथ्राखौनो फोरमायदों आरो दिनै मबाइल लानायनि गेजेरजों जि नस्थ' जादों फरायनाय समाव जोंनो मबाइला प्रयजन बेखौ जोङो मबाइलखौ एरायनानै सोलिनो हाया फरायनायाव जोंखौ गोबां हेल्प खालामो बेखौ जोङो दिनै बे बाथ्राफोरखौबो बुंदों मबाइलखौ जों बाहायनांगोन फरायसा हिसाबै मानसि हिसाबै नाथाय मबाइलजों जाहाथे जोङो बाहायजाया बेनि थाखाय जों फरायसाफोरखौ खुथारै खावलायदों आरो आसा खालामदों जोंनि दिनै फरायसाफ्रा गावनि गोसो होनानै फरायनायनि गेजेरजों गावखौ जाहाथे दानानै लानो हायो इयुनाव मानसि हिसाबै सुबुं सम्पद हिसाबै जोंनि हारि आरो हारिसाजों जोङो बयबो दिनै बर' हारिया जों सिनायथि मोनो दिनै जोङो फरायसाफोरखौ बेखायनो दिनै खावलायदों दिनै सरकाराबो दिनै माने जिनिखि काउन्सिल होगासिनो दङ जि फोरोंथाइ होगासिनो दङ IAS अफिसार खालामनो IPS अफिसार खालामनो ACS अफिसार खालामनो थाखाय सरकाराबो जिखिनि माने सहाय खालामगासिनो दङ बिटिआर सरकारा बेयाव जोङो जोंनि फरायसाफ्रा खाबु लानो हानाय बायदि गावखौनो खालामनानै लानांगौनि थाखाय दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जों बेखौबो मिथिहोनायजों लोगोसेयै जोंनि फरायसाफोरखौ जोङो साफ्रोमबो फरायसाफोरखौ गोसो होनानै फरायो जाहाथे जोंनि समाजनि साफा साफा सम्पद हारिसानि जोंनि सम्पद जों दानानै लानो हायो जों बेखौनो अराय सम हास्थायगोन आरो क'क्राझार जिल्ला हिसाबै जों बेखौनो दिनै आसा खालामदों थांनाय समाव जोङो मेट्रिक आनजादाव गोबां माने पास जानाया जोङो जेरैबायदि जोङो लुबैदोंमोन जोङो माने मेट्रिक पासखौ जों बेबायदि मोननो हायाखै गोबां गोजान सिरियाल नाम्बाराव जोङो मोनदों दा बेनिखायनो जोङो एइबार क'क्राझार जिल्ला हिसाबै जोङो जाहाथे गिबि सारियाव गिबि नाम्बाराव जोङो
क'क्राझार जिल्ला हिसाबै मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हायो बेखौनो जोङो आसा खालामदों आरो बेबादिनो जोंनि फरायसाफोरजों जोङो दखराफोरनि सामलायनायजों जिल्ला एबसुनि बाहागो लानाय आरो जोंनि क'क्राझारनि आरो गुबुन जायगानि गोरों गोराफोरखौ लानानै जोङो फरायसाफोरजों बेबायदि सावरायनाय हाबाफारिखौ लादों बेनिखायनो आसा खालामदों फैबाय थानाय समाव जोंनि मेट्रिक आनजाद लिरगोन फरायसाफ्रा जोङो क'क्राझार जिल्ला हिसाबै जों जाहाथे गिबि नाम्बाराव जोङो मोननो हायो बेनिखायनो जोंनि फरायसाफ्रा गोसो होनानै फरायनांगौ जों बेखौ खावलायदों आरो जों क'क्राझार हिसाबै जेब्लायबो जोङो जाहाथे मिथिजायो माने जोङो आसा खालामनाय बादि जों जाहाथे मोनफुङो बेखिनिखौनो आङो आसा खालामदों आरो जोंनि गार्जेनफोरनि हास्थायनाय समाजनि हास्थायनाय बेखौ जाहाथे जोंनि फरायसाफ्रा दाफुंनो हायो बेखिनिखौनो आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों फोरमायदों गोजोन्थों। दिनैनि बे हाबाफारियाव लोब्बा लाखिनानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों जिहेथु बियो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मोनसे मावथांखिखा मानो होननानै बुङोब्ला जोंनि दुलाराय बर' माहारिखौ गेरेमसा माहारि खालामनो थाखाय गोबां बिथिङाव फरायनायाव गेलेनायाव गासै बिथिङावहाय रोंखा राखा खालामनो थाखाय आरो दिनैहाय बे प्रग्रामखौहाय ब्रैथि डक्टर दुलाराय बर' फरायसा आफादा खुंफुंदों आंबो सासे बे मेलनि गाहाय आलासि हिसाबै फैनानै फरायसुला फरायसुलिफोरजों रायज्लायनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों बिथांमोना आंजों इन्टारेक्सन खालामदों माबोरै फरायबा बोरै जालांगोन माबोरै फरायनांगौ माबोरै फरायनाङा आंबो बिथांमोनखौ बोसोन होनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनना बुङोब्ला फरायसुला फरायसुलिफ्रा जोबोद मोजाङै खोनासंदों बोसोनफोरखौ मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना बिराद गोसो गावसोर फरायलांनो सोलोंलांनो आरो गोबांथार APSC आरो UPSCनि बाथ्रा बिथांमोना आरो गोबांथार इन्जिनियारनि नार्सिंनि बाथ्रा आं बुंदों बिथांमोननो माखासे काउन्सिलिं होबाय बिथांमोना गोबां सोलोंनानै लाबाय आरो आं आसा खालामदों बिथांमोना मोजाङै सोलोंगोन। आं बेखौनो बुंनो गोसो जादों लाइमोनफोरखौ जेन' बयबो गावनो हारसिङै रावबो मानसिया गाव हारसिङै रोंखा राखा जाया बेनिखायनो सोरबा सासे गोरों मानसिफोरनि फुंखा सुबुंफोरनि एडभाइसखौ लानांगोन आरो बेनिफ्राय सोलोंनानै गावखौ दालांनांगोन रावबो मानसिफ्रा गाव हारसिङै गावखौ दानो हाया आं दहायबो मोनसे बाथ्रा बुंदों मोनसे टेबोलखौ बानायनो जोबोद गोरलै नाथाय गावखौ बानायनो जोबोद गोब्राब बेनिखायनो फुंखा सुबुंफोरनि बोसोनखौ लानानै गावखौ बानायलांनांगोन आरो गावनि अहंकार गावनि बानाय गावनि अलसिया बेखौ दमन खालामनांगोन गावनि नंगौ राइट नलेजजों बेनिखायनो गाव सासे गावनि अलसिया गावनि अगियान गावनि बानाय गावनि गियान गैयैखौ दमन खालामग्रा सासे हिर' जोहोलाव जों जानांगोन अब्लासो जोङो गावखौ दैदेननो हागोन आरो जिबनाव जाफुंसार जानो हागोन।